खुलुमबाय नोंथांमोननिसिम आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोनहा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौ क्लिक खालाम। क'क्राझार पुलिसआ क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सराइबिल आरो सेरफांगुरिनिफ्राय मैया रबिबाराव गोबां हाथियार मोननो हादों, जेरै एके राइफल्स, पिस्टल्स, एमएमजि आरो गोबां। धुबरी डिस्ट्रिक्ट पुलिसआ धुबरी, बिलासिपारा, गौरीपुर आरो छागलियानिफ्राय गोबां ड्राग्स हमनायजों लोगोसे गासै 7 जन मानसिखौ एरेस्ट खालामदों। गुवाहाटीनि जालुकबारी पुलिसआबो 8 जन मस्ट वान्टेड ड्राग्स बेफारिफोरखौ हमदों। आसाम क्रिकेट एस'सिएशनआ कर'ना भाइरास आरो दैबानाजों एफेक्ट जानायफोरनि थाखाय आसाम गभर्नमेन्टनो 50 लाख डनेशन होदों। गवालपारानि जलेश्वराव मैया रबिबाराव नाव एक्सिडेन्ट जादों। नावआव गासै 12 जनसो मानसि दंमोन, बिनिफ्राय 3खौ गोमानायनि सन्देह खालामदों। बिहारनि पाटनायाव सासे 14 इयार्सनि अनलाइन गेम गेलेनाय हुदा जानाय गथ'आ गेमाव फैसा लागायनो थाखाय गावनो किडनेप जाफ्लानानै बिमानिफ्राय 5 लाख रां दाबि खालामदोंमोन। दा पुलिसफ्रा गथ'खौ हमनो मोननानै बिमानिसिम गथायनानै हैफिनबाय। 15 आगस्टआव बुहुमनि बयनिख्रुइबो गोजौसिन बिल्डिं दुबाइनि बुर्ज खलिफायाव इन्डियान फ्लेगनि कालारजों लाइट फोजोंनानै इन्डियानि इन्डिपेन्डेन्स डेखौ सेलेब्रेट खालामनानै मान होदों। मुम्बाइनि मोनसे रेस्टुरेन्टआव कभिड-19नि रुल्सफोरखौ फालियालासै पार्टी खालामनायनि थाखाय पुलिसफ्रा मेनेजारजों लोगोसे गासै 97 जन मानसिफोरखौ एरेस्ट खालामदों। इउपिआव मौसम देवी मुंनि सासे बिमानि गोर्बोनिफ्राय खेबसेयैनो 4 गथ'नि जोनोम जादों। 4 गथ'नि मादाव 3 हिन्जावसा आरो 1 हौवासा। जोबनायाव दङ आसामनि कर'नानि आपडेट, नोंथांमोनहा स्क्रिनाव नायनानै लानो हागोन। दिनैनि निउसआ एसेनोसै, गाबोन आरो गोदान निउसजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथांमोनहा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।